फाइल गेवोब्ला हाग्रामा महिलारिया गोजा न'आव थानांगोन। थारैनो बिटिसिनि बारगौ गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे फाइल गेवमारोब्ला जानांमारगोन नामा जेल दालि? हाग्रामाया 17 बोसोर सरकार खुंबोनायाव जेसेबां गाज्रि खामानि मावबोदों बेफोर गासैबो आसामनि गिबि मन्त्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव दं। जुदि मोजाङै बिजिरोब्ला बिपिएफ गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेल जानाया रोखा। दिनै एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनि खुगायाव हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे केस फाइलनि बाथ्राखौ लानानै खौरांनि गेजेराव फोरमायदों। एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा सोंलु दिखांदों दि जुदि बिपिएफ दोलोआ गोख्रों अपोजिशन दोलोब्ला मानो बिटिसिनि एसेम्ब्लियाव खनसेबो जिरायफैया? बिथांखौ उन उन होसोगासिनो दं माखासे केसआ। थांनाय सरकार थानाय समाव जिफोर दाय मावनानै थांबाय बे दायनि केसआ दिनै इनकुवारि जागासिनो दं। बे फाइलआ दिनै शिब महोदयनि आखायाव बे दङ। गासैबो फाइलआ बिथाङा मा मा गोरोन्थि मावबोदों बे फाइलआ खेवनांगौ जायोबा गाबोन बिथाङा न' गोजायावबो हाबनांनो हागौ। दा बेखायनो सरकाराव बोरैबा फैफिनबायबाय नामा बे मोनसे, आरो गावनि पार्टिनि मावथि बिथांमोनखौ हमथानायनि मोनसे, बे गासैबो बिथिंखौ लानानैनो दिनै बिथांमोना सरकाराव फैफिनसिगोन होननानै भुवा ब्रिटा मोनसे नाजानाय। आरो बे सिमाङा सिमाङैनो थागोन, मालाबाबो मोगथां जाफुंनाय नङा। मानो नोङो अपोजिशनाव थानानै अपोजिशननि लिडार हिसाबै मानो एसेम्ब्लियाव नोङो नुजाहैयाखै? दा बिनिफ्राय जोङो बुंनो हायो जे रायजो राजानि थाखाय बिथाङा मालाबाबो सानफेराखै। गावनि थाखायल' सिन्था खालामदों। सरकाराव फैयोबा गावहा रांखान्थि मजबुत जागोन, आरो बिथांखौ उन उन होसोगासिनो दं माखासे केसआ। थांनाय सरकार थानाय समाव जिफोर दाय मावनानै थांबाय बे दायनि केसआ दिनै इनकुवारि जागासिनो दं। बे फाइलआ दिनै शिब महोदयनि आखायाव बे दङ। गासैबो फाइलआ बिथाङा मा मा गोरोन्थि मावबोदों बे फाइलआ खेवनांगौ जायोबा गाबोन बिथाङा न' गोजायावबो हाबनांनो हागौ। दा बेखायनो सरकाराव बोरैबा फैफिनबायबाय नामा बे मोनसे, आरो गावनि पार्टिनि मावथि बिथांमोनखौ हमथानायनि मोनसे, बे गासैबो बिथिंखौ लानानैनो दिनै बिथांमोना सरकाराव फैफिनसिगोन होननानै भुवा ब्रिटा मोनसे नाजानाय। आरो बे सिमाङा सिमाङैनो थागोन, मालाबाबो मोगथां जाफुंनाय नङा। बे गोदान बाथ्रा नङा, बियो गावनि हान्जाखौ हमथानानै दोननाय बेनिनो मोनसे फर्मुला बियो। आरो बे नैबे समावल' सोलिनाय बे बाथ्रा नङा। दिनैनिफ्राय बोसोरनै सिगांनो बिथांमोना दफा दफा जे सरकार बायसिगोन माबा खालामसिगोन होननानै केस होदों। उमुक थारिखआवनो जोंनि सरकार जासिगोन, जादोंसे जायाखै। बिनिनो एखे बेखौ रिपिट खालामनानै रायजोफोरखौ मोनसे बिभ्रान्तियाव लांनानै बिथांमोनहा गावसिनि बिपिएफ हान्जानि मावथि बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ बोरैबा हमथानानै दोननो हायो नामा? दिनैहाय जायफ्रा दिनै बिजेपि मुखि जाबाय, जायफ्रा दिनै इउपिपिएलआव बारबोनो नागिरबाय, गुबुन राजखान्थि हान्जाफ्राव जेरैहाय बारलांनो नागिरबाय, मदद होनो नागिरबाय, नैबे थासारियाव नोंथांमोना नाय 6 दाननि उन बा 3 दाननि उन माबा नङा माबा बिथांमोना माने बिसायख'थिसिम बेबायदि लांबाय थानानै गावसिनि हान्जानि मावथिफोरखौ हमथानानै दोननायनि मोनसे बियो मोनसे मा होनदों बे मोनसे एजेन्डा बिथांमोननि। नाथाय मोनफ्रोमबो बिथिङावनो मोनफ्रोमबो खेथ्रआवनो नोंथांमोना नाय जे बिथांमोना जेबो जाफुंसाराखै। जाफुंसारनायनि बाथ्रा गैया। नोंथांमोना मिडियानि जगै मिन्थिदों दिनै बिजेपि हान्जानिफ्राय, दिनै आसामनि चिफ मिनिस्टारनि बिथांनिफ्राय जे जोङो इउपिपिएलजों बिजेपिजों फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय जोंहा मोनसे एलायन्सआव फैदों। बे एलायन्सआ खुनु खारनावनो नोङो गुन अरनायनि बाथ्रा गैया, खुनु खारनावनो बे एलायन्सआ बायनायनि बाथ्रा गैया। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया नोङो दिनैहाय सरकार सिमफायनायनि जे बाथ्रा बे माब्लाबाबो जाफुङा। आरो बेयाव नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोनथियोबा आसरित मोनगोन, सरकार दानो नागिरग्रा, रायजो राजाखौ सिबिनो थाखाय सरकाराव फैनो नागिरग्रा हाग्रामा महिलारिया बे बोसोरनै समाव समायखिरा लानायनि थारिखआवल' एसेम्ब्लियाव हाबदों, बिटिआरनि एसेम्ब्लियाव। बिनि उनाव दिनै एसेम्ब्लिया खेबब्रै जाबाय। बे खेबब्रै एसेम्ब्लि जानायाव बिथाङा खेबसेबो नोङो अपोजिशनाव थानानै अपोजिशननि लिडार हिसाबै मानो एसेम्ब्लियाव नोङो नुजाहैयाखै?